बाक्सा जिल्लानि मोनसे अन्थाइनि खुवारियाव उन्दै उन्दै गथ'फोर। मा नामलै रानि? मा नाम? प्रिति मुसाहारि। बे गथ'फ्रा अन्थाइजों गेलेदों होननानै सानदोंब्ला नोंथांनि साननाया गोरोन्थि जागोन। मानोना बियो बिसोरनि जिउ राहासो। किमान क्लासत परा? 6 खोनाबायना नोंथांमोनहा? अन्थाइ सिफायनाय रांजोंनो गस्ला बायगोन। परिबर्तननि रादाय होनानै बिटिआरनि खुंथायाव फैनाय आथिखालनि प्रमद बर' दैदेननाय सोरखारनि नोजोरावबो गोग्लैयाखै बे गथ'फोरनि निखावरि थासारिनि नुथाया। जाय नुथाया नोंथांमोननि गोसोखौबो एसेब्लाबो गाबखांहोगोन। जाय समाव बे उन्दै उन्दै गथ'फ्रा गेलेनानै उन्दै समखौ बारहोनांगौ बेबायदि समावनो बोथिसे ओंखामनि थाखायनो बेबायदियै अन्थाइनि खुवारियाव अन्थाइ सिफायनांगौ जादों। बे नुथाया जाबाय बाक्सा जिल्लानि भारत भुटान सिमायाव थानाय सुबनखातानि। भुटाननिफ्राय बोहैबोनाय दिरिं दैसानि बिखायाव आखायाव हाथुरा लानानै बेबायदिनो अन्थाइ सिफायनायाव मुखुब जादों बे उन्दै उन्दै गथ'फोरा। निखावरिनि गोहोमाव थानाय बे गथ'फोरनि बिफाफोरा सोरबाबा ट्रेक्टराव खामानि मावदों, सोरबाया अन्थाइ सिफायनाय खामानियावनो मुखुब जानानै दङ। बिसोरनि थाखाय बेनो जिउ। सोरखारनि जौगाखांलु बिथांखिफोरनिफ्राय नेवसिजानाय बे गथ'फ्रा फरायसालियाव थाङोब्लाबो बांसिन समावनो अन्थाइ सिफायनायावसो मुखुब जानानै थायो। मानोना सेम अन्थाइ सिफायनो हाब्लानो 300 रां मोनगोन। 350 एक दिन? मेरा की लिखे? बर'। कुंतु स्कुल जा? कोट सुबनखाता स्कुल हाते फाते जानुवारि फेब्रुवारि। सिफायनाय अन्थाइखौ फाननानै मोननाय रांजोंनो सोलियो बे गथ'फोरनि न'खरा। ओंखायनो सान्दुं अखा बारखौ नेवसिनानै दैसानि बिखायाव अन्थाइ सिफायनानै गेलेनाय बैसोनि समखौ थांहोनांदों बेबादिनो बे गथ'फ्रा। निखावरि बिमा बिफाफ्रा गोसो गैयाब्लाबो गावनि गथ'फोरखौ अन्थाइ सिफायनांगौ खालामनो गोनां जानाय थासारिनि फारसे परिबर्तन लाबोनो नागिरनाय आथिखालनि बिटिआर सोरखारा मा राहा लागोन बेखौ समावसो नुसिगोन।